जोंथ' बेखौ थोंजोङैनो अपोज खालामखादों आरो अपोज खालामनानै दा जोङो फैगौ 22 अक्ट'खालि गासै डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनारनि अफिस आरो साब डिभिजनेल अफिसार सिभिलनि अफिसाव जोङो 2 घन्टा धरनानि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिनो जोङो खेंखाय बिलाइ बा स्मारक पत्र एबा मेम'रेन्डाम जों हरनायनि थांखि लाखादों। जों स्पष्टयै बुंखादों जे जितु आसाम लेन्ड पलिसि 2019 नि 17.5 क्ल'ज बे क्ल'जखौ जितु रिभ'क खालामदों बे केबिनेट डिसिसनखौ उइथड्र खालामथारनांगोन, उइथड्र खालामनानै बेखौ बाहाल लाखिनांगोन आरो जों बेखौ माने जेब्लायबो गनायनानै लाया, जों एक्सेप्ट खालामखाया। आरो आहम, मरान, मटक, सुतिया जेरैहाय सदिया, मुरकं सेलेक आरो सिसिटङानि ट्राइबेल बेल्टआव बिसोरखौबो प्रोटेक्टेड क्लास होननानै जा बिथांमोना नटिफाइ खालामदों बेखौबो उइथड्र खालामनो बुंदों जोङो। आरो 2011 बेस इयार जानो हाया। 1951 आव मार्च दानावसो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ दानाय जादोंमोन। सदिया, मुरकं सेलेक आरो दा गोदानै सिसिटङानि दादों। गतिके बे बेल्ट ब्लकआव आहम, मरान, मटक आरो सुतियाफोरखौ जुदि प्रोटेक्टेड क्लास खालामोब्ला 51 बेस इयार जानांगोन, काट अफ डेट जानांगोन। आरो एन्टायर गुरखा कमिउनिटिखौ आसाम केबिनेटआ बिटिआरआव आरो मोनफ्रोमबो ट्राइबेल बेल्ट ब्लकआव प्रोटेक्टेड क्लास खालामदों, किन्तु जों बेखौ एक्सेप्ट खालामाखै। जों टटेलि अपोज खालामदों बेखौ, स्ट्रेइटआव जों अपोज खालामखादों आरो अपोज खालामलांबाय थागोन। आरो जों फिन लोगो हमफिनगोन चिफ मिनिस्टारखौ, बै डिसिसनखौ उइथड्र खालामनो जोङो नारसिनगोन। आरो जों बुंदों जे नेपालि काल्टिभेटर एन्ड ग्रेजियार्स हिसाबैसो बिसोरो रिकगनाइजमोन, बिसोर प्रोटेक्टेडमोन। किन्तु दा एन्टायर गुरखा कमिउनिटिखौनो जुदि प्रोटेक्टेड खालामोब्ला दा बिसोरनिया सेट्रि थाहैबाय, उपाध्याय थाबाय, शर्मा थाबाय, थारमाने आपार क्लास नेपालिफोरखौबो सब प्रोटेक्टेड क्लास खालामनो बिसोर टटेलि बे पलिटिकेल गेम आरो बे सर्ट टार्म पलिटिकेल गेमनि थाखायनो गभर्नमेन्टआ बेफोरबायदि थांखि लादों होननानै जों सानो। माने गभर्नमेन्टआ बुंबाय थादों 1 लाख मानसिफोरनो हा होबाय होननानै जा। जोङो व्हाइट पेपार बिदों बेसेबां ट्राइबेलनो हानि पाट्टा होखो, सोर मानसिनो हानि पाट्टा होखो, बेनि मोनसे लेखा दिहुनना व्हाइट पेपारजोंनो हो दिन्थि, होमब्लासो जोङो गनायना लागोन। दा नोंसोर जोंनि ट्राइबेलनो हाबो होआखै, गुबुन फारसेथिं आखौ एभिक्सनबो खालामबाय, लार्ज स्केल माने एनक्रोचमेन्ट दङ, इलिगेल माने इन्डास्ट्रि दङ, सब माने सेटिं माबा जानानै दङ ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव जा नन प्रोटेक्टेड क्लास अफ पिपोलनि माबाफोरा कम्पेनिफोरा इलिगेलि इन्डास्ट्रि माने बहायगासिनो, कोटि थाखानि इन्डास्ट्रि बहायगासिनो आरो बिसोरखौ दिनैसिम एभिक्सन खालामनायनि जेबो थांखि लायाखै। आरो प्रद्युत बरा जरहाटनि सासे भद्रलुका गुवाहाटी अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन 2012 PIL। बे PILनि जाजमेन्टआ रोखायै बुंखादों जे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि एनक्रोचमेन्टफोरखौ एभिक्ट खालामनांगौ निर्दिष्ट माने टाइमनि बिथोराव। आरो बे कोर्टनि अर्डारखौ जुदि फल' खालामाब्ला डेपुटि कमिशनारफोरनि सेलारि पर्यन्त दाननायनि मोनसे अर्डार होनाय जादों। थेवब्लाबो खिन्थु स्टेट गभर्नमेन्टआ जेबो इनिसिएटिभ लायाखै, मुथते न्यायपालिकानि अर्डारखौ कार्यपालिकाया फल' खालामाखै। बे बिराद आनफर्चुनेट आरोना, बे बिराद साननो गोनां बाथ्रा। आरो बेनो जुदि जायोब्ला जोंनि बर' रावा मा जागोन? दाथ' बेथ' अफिसियेल एस'सिएट लेंगुवेज जाबाय, कनस्टिटिउसन अफ इन्डियानि 8th शिडिउलावबो हाबखाबाय। हाबखानायनि इयुनाव बिटिआर एरियायावनो जुदि जोंनि गावनि रावखौनो जों जुदि फोथांनो लाखिनो हायाब्ला बेथ' जोबोद माने आनफर्चुनेट बाथ्रा जायो। गतिके जोङो ट्राइबेल लेंगुवेजफोरखौ जा मिडियाम अफ इन्सट्राक्सन हिसाबै कम्पालसरि खालामनायखौ जोङो डिमान्ड खालामो। ट्राइबेल संघआ मानसिफ्रा बुंनाय बायदि जों खालि सार्टिफिकेटल' इस्यु खालामा, जों दा सिम्पलि आइडेन्टिफाइ खालामो। खिन्थु जों माखासे हाबाफारि जोंहा दंखायो। दा मुन्ड हारिया ST बिगासिनो, जों होबथागासिनो सिन्स 96, जों दासिमनो होबथानो हादों आरो मा गभर्नमेन्टआ बिसोरनि फेभाराव गासै पलिटिकेल पार्टियानो मुन्ड हारिखौ सापर्ट खालामो बिसोर ST जानायखौ। नाथाय जोङो ट्राइबेल संघआ गोख्रोङैनो बेखौ होबथाबोबाय थादों आरो होबथानो हालांदों आरो जों होबथाबोबाय थादों। रिजार्भेसन पलिसि प्रपार इमप्लिमेन्ट जायाखै, गतिके प्रपार इमप्लिमेन्टेसन अफ द रिजार्भेसन पलिसि जोङो नांगासिनो। बेनिफ्राय सेडुल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिसनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनिसन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 खौ प्रपार इमप्लिमेन्ट खालामाखै गभर्नमेन्टआ।
दाबो गोबां ट्राइबेल मानसिफ्रा हानि पाट्टा मोनाखै फरेस्ट एरियायाव गतिके बेखौ प्रपारलि इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो होसिनबोबाय थादों नारसिनबोबाय थादों गभर्नमेन्टखौ गोबां आरो हाबाफारि जोंहा दंखायो आरो फैगौ सानफोराव जोङो आरो मोजाङै गोख्रोङै हाबाफारिफोरखौ मावलांगोन